नों बारफुनाय बारसे समायना बिबार बिबार बारिनि नों बारफुनाय बारसे गलाप बिबार। हेलो एवरीवन, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसेबाव बरायहरबाय। लोगोफोर, नोंथांमोनाथ' दायो भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलफोराव नायनानै एसेब्लाबो हमनो हाखाबाय। दिनैनि भिडिअआ मानि सोमोन्दै जागोन। लोगोफोर, दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअनि सायावहाय आपडेट लानानै। ओमफ्राय लोगोफोर, बे गोदानै फैनो गोनां आपकामिं मोनसे अफिसियेल बड' मिउजिक भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों बारसे बिबार। ओमफ्राय लोगोफोर, बे बारसे बिबार मुंनि आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअआवनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन रितिशा उजिर बिथां आरो बिथांजों लोगोसे बिपुल बसुमतारी बिथां। मेथाइखौ रोजाबदों बर'नि मेथाइ रोजाबगिरि बिथां बिपुल बसुमतारी बिथाङानो आरो बिथाङानो फावखौबो खालामगोन लोगोफोर। लोगोफोर, नोंथांमोना बे फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' अफिसियेल मिउजिक भिडिअखौ बबे प्रडाक्सन बबे चेनेलावहाय नुनो मोनगोन बेनि डिटेल्स मोनजोबाखै, जायनि थाखाय आं नोंथांमोननो शेयार खालामजोबनो हायाखै लोगोफोर। लोगोफोर, नोंथांमोना बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय एसे नेनानै थाथ'दो आरो सोर सोर नायनो एक्साइटेड कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर। लोगोफोर, लोगोसेनो दासिमनि सर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो एन्ड थेंक इउ फर वाचिं। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन लोगोफोर।